लाबाय ट्रेक्टरसिनाव आरो देरहानाया निश्चित 14 नम्बर चिरां दुवाराव आरो 10 नं देबरगाव समस्ति मोननैयावबो आं देरहागोन आरो BPFनि दैदेनगिरि जाहा मानाव गेदेर हाग्रामानि जि गाव हारसिङै सासन खालामनाय बेखौ दानि जेनेरेसना सुखुवा बेखायनो गासैबो रायजो राजाफ्रा ज' UPPLनो भट होनो थाखाय आगोलबोदों आरो बे आंनि समस्तियावल' नङा बे समस्तियावथ' देरहाखानाय आरो 40टा समस्तिनि गेजेराव गासिबो समस्तियावनो बिभिन्न जाति गस्तिनि मानसिफ्रा ट्रेक्टराव भट होनो बयबो आगोलबोदों आरो होगासिनो दङ आरो देरहाहोगोन UPPLनि केन्डिडेटफोरखौ फेक्टराथ' दस्राजों बेहायथ' रावबो गैया बेहायथ' BJPबो गैया गुबुन ओरैनो TMC माबा माबि दङ बे फेक्टर नङा जों सानैनि गेजेरावनो BPF आरो UPPLनि गेजेरावनो हाग्रामा आरो आंनि गेजेरावनो दिनैनि बे भट होनाय सानाव माबायदि थासारि जानो लुबैयो नोंथाङा गोजोन थासारि मोजाङै बयबो गणतान्त्रिक जि अधिकार बे अधिकारखौ बयबो मोजाङै बाहायनो मोननांगौ बाहाय सेलाय बेलाय नांलाय खमलाय बिदि जानो नाङा जायाखैबो जाहा सोरबा माबा माबि खालामनो नागिरदोंमोन खिन्थु प्रसासन दङ आरो जोंनि UPPLनि जाहा मावथिफ्रा जोबोद गोख्रों बेबायदि जानो होआखै मार्जिनखौ बुंनो हाया खिन्थु जों नुनो मोनदों दा बेवहाय 14 नाम्बाराव BPFआ 9,000नि बारा मोना सरकाराथ' UPPLआनो दागोन बेखौथ' बयबो नुखानाय बेखौ बुंबोबाय थानायबो जादों सरकारखौ UPPLआनो दागोन